रानबानो जायो माथो माबा बिदि रानदाखैबाथाय माथो गारदों। मोजां जादों दे। खुलुमबाय लोगोफोर, जोंहा दिनै रायजोनि माइ गायनाय आरोना, बेखौनो नोंथांमोननो एसे देखायनो होननानै शेयार खालामनानै भिडिअ लानाय जाबाय। लोगोफोर, जोंनि नं 2 बिक्रमपुर गामिनि जोंहा रायजो राजाफोरनि माइ गायनाय दङ दिनै। लोगोफोर, बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादों आंजों लोगोसे जोंनि माइ गायनायखौ, रायजो राजा बिथांमोननि ज' गायनायखौ। लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान फैनायफ्रा आंखौ साबस्क्राइब खालामलांदो, लाइक कमेन्ट होदो, अननानै बयबो सापर्ट खालामलायदो। लोगोफोर, प्लिज साबस्क्राइब खालाम आरो अननानै ना थौदो। लोगोफोर, बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। दैया दोनलाय, आंखौबो साथाखौबो दोननांगोन ना? नोंनि बुस्थुखौ बै साथा सिङाव सोदो, आंनि साथा गिदिराव साथा सिङाव सोना दोन, साथा सिङाव सोदो आङो। अ लामाया माइ गायहैलायनोसै। फैद' फैद', स्टार्ट खालामबायानो, हनै गायजेनबायानो। स्टार्ट जाबाय, गायजेनबाय। हनै जोंबो गायनो ओंखारबोबाय। नै बिथिं एवगासिनो, ओमफ्राय ओरैजाय गायजेनबाय। आलि दाननाया दानदों, खोनाया खोदों, गायनाया गायदों। गायनोसै नै, बुरजाथार गायनो दं नालाय। गायनो हामदों ना? ओइ गायदेव, मोजां जादों दे, गायदे दे। आब' नै जायगा लाखिलाय दे, गायनो मोजाङानो जागोन आरो ना। लुथारजों एवलायलायनायालाय लोथो लोथोनो लेफे लेफे। दे आब' दे। आलिनि माइ गायनो 2 नं बिक्रमपुरनि आलुफारानि बायबाय। औ, गायजेनहांबाय आरोना लोगोफोर, गायखांबाय, फिनिस जाबाय। ओइथिं एसे, ओमफ्राय गैखाला, गायखांजोब्बाय। फुख्रियाव आथिं आखाइ सुबाय, जिरायनोसै दा। भगबान, गरमाथ' नायजाया, ओरैबायदि हां थिफु थिफु जालायलायबाय। मा जादों आबौ? बुद मा मावनायनि बुद मोनजाखो आबौ? हो, अ दे दे, बुद हाजावना जानांसिगोनलाय। औ, मोनजाबायानो। थावालाय मोनाखै बारा। हाजाव हाजाव लाबोलाय सासे, आं हाजावबाय थानि। बुद जानायनि दावराव जालायबाय नै, माइ गायनायाव गायलायबाय। जावलायनाय। बुद रानग्राया बोरो? बुद रानग्राया रानबानो जायो माथो माबा बिदि रानदाखैबाथाय माथो गारदों। जावजावनो बैयाव जिरायनायावनो। सासे सासे थाब्रा मानोथो जाबखो हैनांदोंमोन? हाजावलाय, सासे सासे हाजावबाय थालाय। नागिर नागिर नागिर। हनै बन्दा रानदों। बुद भाजिया नै नै नै।